जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ, जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ, बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय दासिमबो जेबो ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां गैया। बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं, बिथांमोननि थाखाय फाइनेन्शियेल एसिस्टेन्स बयबो न'खरनि थाखाय गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ जोबथेसालियाव। बिथांमोननि इच फेमिलि मेम्बार्सनि थाखाय मोनसे न'खराव 25,000 होनायनि अनसुंथाइ होनायनि मोनसे थांखिखौ लादों आरो बेफोर गासिबो थांखिया नैबे लटारि खेलानि जिथु लाब थागोन बे मुलाम्फाजों बेखिनि जि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बे खेलाखौ फाथिनाय जादों आरो फाउन्डेसन आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सिजौ फाउन्डेसन, बे मोननै फाउन्डेसना लोगो नांथाबनानै मोनसे बिराद गिदिर वान अफ द बिगेस्ट इन आसाम होनजायो लटारि खेला खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे लटारि खेलाल' नङा, बिनि थांखिया जोबोद गिदिर आरो जोबोद बाख्नायथाव। बिनि थांखिया आं फारि फारि मोनसे मोनसे बुंलांनो सानदों। गिबि थांखियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेसननि आन्दाराव मोनसे स्कुल दङ गंसे, जि सिनियर सेकेन्डारि स्कुल, आरो सिजौ फाउन्डेसननि आन्दारावबो गंसे फरायसालि दङ आलारि एकाडेमि होननाय। बे गंनैबो स्कुलाव गाहाय थाखोनि जाय बिथांमोना बिल' पभार्टि लाइननि बिथांमोनहा जाय फरायनो हायाखै बिथांमोननो एजुकेसन होगासिनो, बिथांमोननो फ्रि अफ कस्ट एजुकेसन होगासिनो। बे खेलानि जिखिनि फैसाया लाबा फैगोन, बे लाबजों बिथांमोननि एडुकेसनाव थांगोन, एडुकेसननि डेभेलपमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टआव थांगोन। आरो सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन, जि बयनि थाखायबो फ्रि अफ कस्ट आरो 24/7 सार्भिस होगोन। आरोबाव गंसे गोथै सह लांनाय गारि जायखौ जों स्वर्गरथ होननानै बुङो, बेखौबो बिथांमोना बयनि थाखायबो उदालगुरि हालामनि बयबो रायजो राजानि थाखाय फ्रि अफ कस्ट 24/7 सार्भिस होनाय जागोन। आरोबाव मोनसे थांखियानो जाहैबाय जोबोद गिदिर थांखि बियो, जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ, जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ, बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय दासिमबो जेबो ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां गैया। बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं, बिथांमोननि थाखाय फाइनेन्शियेल एसिस्टेन्स बयबो न'खरनि थाखाय गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ जोबथेसालियाव। बिथांमोननि इच फेमिलि मेम्बार्सनि थाखाय मोनसे न'खराव 25,000 होनायनि अनसुंथाइ होनायनि मोनसे थांखिखौ लादों आरो बेफोर गासिबो थांखिया नैबे लटारि खेलानि जिथु लाब थागोन बे मुलाम्फाजों बेखिनि जि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बे खेलाखौ फाथिनाय जादों आरो फाउन्डेसन आरो बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय सिजौ फाउन्डेसन, बे मोननै फाउन्डेसना लोगो नांथाबनानै मोनसे बिराद गिदिर वान अफ द बिगेस्ट इन आसाम होनजायो लटारि खेला खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे लटारि खेलाल' नङा, बिनि थांखिया जोबोद गिदिर आरो जोबोद बाख्नायथाव। बिनि थांखिया आं फारि फारि मोनसे मोनसे बुंलांनो सानदों। गिबि थांखियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेसननि आन्दाराव मोनसे स्कुल दङ गंसे, जि सिनियर सेकेन्डारि स्कुल, आरो सिजौ फाउन्डेसननि आन्दारावबो गंसे फरायसालि दङ आलारि एकाडेमि होननाय। बे गंनैबो स्कुलाव गाहाय थाखोनि जाय बिथांमोना बिल' पभार्टि लाइननि बिथांमोनहा जाय फरायनो हायाखै बिथांमोननो एजुकेसन होगासिनो, बिथांमोननो फ्रि अफ कस्ट एजुकेसन होगासिनो। बे खेलानि जिखिनि फैसाया लाबा फैगोन, बे लाबजों बिथांमोननि एडुकेसनाव थांगोन, एडुकेसननि डेभेलपमेन्ट आरो इनफ्रास्ट्राक्चारनि डेभेलपमेन्टआव थांगोन। आरो सेकेन्डआनो जाहैबाय बे उदालगुरि हालामाव गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन, जि बयनि थाखायबो फ्रि अफ कस्ट आरो 24/7 सार्भिस होगोन। आरोबाव गंसे गोथै सह लांनाय गारि जायखौ जों स्वर्गरथ होननानै बुङो, बेखौबो बिथांमोना बयनि थाखायबो उदालगुरि हालामनि बयबो रायजो राजानि थाखाय फ्रि अफ कस्ट 24/7 सार्भिस होनाय जागोन। आरोबाव मोनसे थांखियानो जाहैबाय जोबोद गिदिर थांखि बियो, जोंनि बर'नि थाखाय नांबोनाय जाय बिथांमोना दिनैसिमबो जेलाव दङ, जाय बिथांमोना जोबथेसालियाव दङ, बिथांमोनहा जोबोद गोबाव जाबाय दासिमबो जेबो ओंखारबोनो हागोन हाया बिनि जेबो खौरां
फान्ड गैया बेनिखायनो बिथांमोननि जायफोरा फेमिलि मेम्बार्सफ्रा दा जोबोद खस्थ'नि गेजेराव सोलिगासिनो दं बिथांमोननि थाखाय फाइनेन्शियेल एसिस्टेन्स बयबो न'खरनि थाखाय गासिबो फेमिलि मेम्बार्सनि थाखाय दा एप्रक्स 63 प्रिजनार्स दासिमबो दङ जोबथेसालियाव बिथांमोननि इच फेमिलि मेम्बार्सनि थाखाय मोनसे न'खराव 25,000 हाय होनायनि अनसुंथाइ होनायनि मोनसे थांखिखौ लादों आरो बेफोर गासिबो थांखिया नैबे लटारि खेलानि जितु लाब थागोन बे मुलाम्फाजों बेखिनि जि प्रब्लेम्सफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बे खेलाखौ फाथिनाय जादों आरो मोनसे फोसावनाय बेखिनियावनो मोनसे फोसावनाय मैयासो जोंनि बे बावखुंग्रि फेस्टिभेलाव जालांनाय कम्पिटिशन जेरै हिल्स ट्रेकिं आरो साइक्लिं जाय बिथांमोना कनसलेशन बान्था मोननो हादों बिथांमोनखौ बे जौस्रांनि उनथिं थानाय गोथां पेन्डेलसिम थांनो थाखाय गुरै खावलायबाय।